खरकसा बुरै क्लास 12 पास अंगे आगरतला थांगा कलेज पढ़ना हनै आपुर अ बुरै फेमिली चुकिया रां करनि बाय दाम कमनि बेरा नगो नगबारा तंखा हरिजन कलिनि बखाक आ जरा बुरनि बारा गाना तंनाय खरकसा चला अ बुरनि हामजाको हनै साका हाइपनो बुरै गो सिलिया टांगि हिनकाय बुरनि अलरेडी बॉयफ्रेंड दंगो आ बगै बिनि बारा गाना तंनाय चला जलि जागै अ बुरनि पर्सनल रूम बिसिंगो बुरै शॉर्ट ड्रेस पैंट कानि तमनि एबा ड्रेस सेंस खायमनि आबो काहाय काहामते हामिया वीडियो रेकॉर्ड खायै अल बुरनि साका जदि नों ताबुक आं बाय हामसागि तंयाखै आं ताबुक निनि हामिया वीडियो न वायरल खायचनाय चला आतिके साका आपुरके बुरै बेले किरि जागै अ चला बाय तंना चाना नांखा माने चला अ बुरनि ए टू जेड खान्या चेंखा चालाक हामसाको हनै एस खाक्या बुरनि फियाबा आबुनि लास्ट फाचिंगो अ चला ए टू जेड मा खाया हनै कुबुय कुबुयनो वायरल खायरिखा अ बुरनि फादिनके जोंतिनि नरनो आबु जतो क कलगमानो चिकनसा कबाय सानाय आ बगै ए सिक्रेट लाइब्रेरी चैनल पाठे जरा काहामके नायदि बुजिमानाय ते नरक वान सुमु कतरबो मानि मानो अ वीडियो जागा जे बारा तंनाय र पुलिया सिगां बुरै क्लास 12 पास अंगे कलेज काका आ बगै बुरै कलेज पढ़नो हानाय आगरतलानि हरजिन कलेजनि बोखागो नगबारा तंगैखिया आफ्रु बिनि नग गानाव खरकसा चिनि तिप्रासा चला नगबारा तंगो माने बरक रूम गाना गाना नांलाजाक बरकनि रूम कसारति कायसा बेरानि बाउंडारी सनामै कागज एबा पत्रिका थेपाजाक हिनके नरक अ जगा काहामके मुइतो नारदी अ बुरिते बिनि गाना तंनाय चला बरक रूम गाना गाना नांलाजाक बरकनि रूम कसारति कायसा बेरानि बाउंडारी सनामै कागज एबा पत्रिका थेपाजाक आबो हाके आ जरा चलाते बुरै बरक सिनिलाय दारा मनाय हनै जरा कलक रोमै कक सालाय दंखा सालजा चला अ बुरनो हामसाको हनै साका हाइपनो बुरै अ चलानि हामसामनो गसिलिया टांगै हिनगाय बुरैनि आलगा चला तंगो आ बगै बुरै अ चलाना जतो कुबै कक साका आनि बॉयफ्रेंड एबा हामसामा चला तंगो आं नों बाय दारा मनाय हनै से फिरिकै कक साय तंगो ते कोनो दिना आति हामसामा कक ता सादि बुरै आतिगे साका अ चलाना आफुर चला जलि जागि साका निनि चला तंखाय तामुंखाबा हाइपनो आंनो हामसागो अ चलानि आति कहनो खनाय बुरै साका दारा मनायके तमा जागा आंनो हामसागमाया आबो हाके चलाबाय बुरै आ सालो किसा कक बांलाख्या आबोनि 10 दिन ओलो चला अ बुरनि व्हाट्सएप कायसे वीडियो सेंड कारिखा आबोंखा अ बुरै बिनि रूम बिसिंगो शॉर्ट ड्रेस एबा शॉर्ट पैंट बाराकानि सामुं खायमनि ते फातरो थांमा फाइफुरु रगो ड्रेस सेंस खायमनि आबो काहाय गोबांमा वीडियो अ बुरनि सेंड खलाय रहरका अ चला ताबो अ चला बाहाके अ बुरनि रूम बिसिंगो पर्सनल वीडियो रेकॉर्ड खाके हिनगाय जों नरनो पुलेना साजा बरक बारा तमनि रूम नांलायजाक गाना गाना सुदुक कसारते सिमि कायसे बेरा रिजाक ते आ बेरा साका कागज एबा पेपरनि बाउंड्री खाजाक आ बगै चला अ बेरानो फोगै एबा सप्लावै बुरनि काहाम हामिया गोबांमा वीडियो रेकॉर्ड खायै अ बुरनो तेसे रहरका ओलो बुरै आबरनो नगै बेला किरिमा लाचिमा बाय अ चलानो मेसेज खायसिंका दारा नोंतामो आति वीडियो रक रेकॉर्ड खाय प्लीज दारा वीडियो डिलीट खाय बायदि बुरै आतिके साका आ जरा चला साका नों आनो हादा हामसक यासिमि सादि हिनके आं ताबुक जतो वायरल खायचिनाय चलानि आति कमनो खनाय बुरै बेला किरि जाका आ बगै बुरै अ वीडियो न डिलीट खायना बगै अ चलाना हामसक हनै साना नांका एबा साका आफुरु हिनके ते तामो साचिने चलाते बुरै खरक नके तंना जाना नांका माने चला अ बुरनो यूज खाने चेंखा सालचा अ बुरै बिनि पुलियानि बॉयफ्रेंड एबा चलानि पारा बेरना थामपुरु अ बारा तंने चला अनेक बार कॉल मेसेज खायो अ बुरनो बारा नगो दाति फादि हिनै रिंखा एबा जाला रिखा आफुरु बुरै साका आं आनि बॉयफ्रेंड पारा फाजाक खनासे टाउनो फायनाय ताबुक ते कलटा खादि बुरैनि आति कमनो खनाय बिनि बारा गाना तंने चला जलिमाटे रिसितिमा बगै आ जरावनो बुरैनो फेसबुक व्हाट्सएप जतो जगह वायरल खारिखा आबुनि स्राबसा तंखे यांगते खाकसा अ बुरैते बिनि चला आबु जतो वायरल अंगमानि कक सायमानका आ बगै बुरै आफुरु बिनि पुलानि हामजामा चलानो जतो कुबै कक साका बिनि बारा गाना तंने चला बनो बाहागे थंगै यूज खाय आबु जतो कक साका आफुरु अ बुरनि आति कमनो खनाय बिनि पुलानि चला बेले जलि जाखा ते साका नों बा चालक फालदो सेबला ताबु बुइबे तंगे चाइपाके तेसा आं बाय हामजक तंगो आं ते ननो हामजक लिया नों गाहाय चालक बुरनि आं ते नाया पुलानि चला आबो गाहाय कक साय अ बुरनो कागे रिखा आ जरा एबा आफुरु बुरै बेले दुखु नांजगे काप तंखा आ बगे पुलानि चलानो तेसा हामजके तमा बाय बखाना फिरगै अ बुरनो लगिरिखा निनि काहामते हामिया जरबो ननो आं लगिरिनाय आं नों बनो तंनाय कोनो दिन हाकसालंगिया पुलानि चला आबो गाहाय कक साका आबुनि नेक्स्ट डे अ बुरनि हांसमा चलाते बिनि दल रक आगरतला थांगै अ बुरनि बारा गाना तंनाय चलानो रमै याकतिसे बुलाख्या तांगै आबो गाहाय हामिया तमुं तंगै वायरल खाय हनै ते बुरैनोबो नग बारा चेंज खालाय काबुखा बिनि पुलानि चला
Video ni men kok abono tabu kebama kelas 10 12 pas hingga Agartala nokbara tongi porina thangnai tongo abagi tabuni jora nokbara tongna sekang kahamke nok naye wansugi tongdi sabo saiman baksa nok kahamanma olopano gana tonai borok hamyarok manjago eba baksa ba family chogia rang kerini bagi normal nokbara nargene matongo abagi chengkebana kaham hamya sana thangya o ostrino khanai je Agartala eba jesa jaga nokbara tongnai kisa alert undi eba kaham hamya wansuna serenggai mantung hene tini noragbai o kubu ostrino share khaikya हिनके तिनी बगे वीडियो आमसुक जरना मालाय फिने नरबे नेक्स्ट वीडियो जका ते ओ वीडियो न पाठक जरा नायमन बै बलाय बलाके हामबाय ते नों बाहायनो जों काहाके आबो काहा चिकन चिकन चिनि ति प्रासारनो मेसेज रिना मुसुं काहाके ओ वीडियो न शेयर खानानि तापक दि